नियाव सानैनि भितराव खासे जागोन दै बाजिया नोंथांमोन गेस खालामबानो जाबाय दे खिन्थु नुबाय माथो दख'ना बेफारि खालामनानै जानो हानाय नंला guys welcome back to my YouTube channel लोगोफोर हाबायाथ' सफैथारबायलै बिमाया माथा गरम जाजोब्बाय माने हागला खामानिफ्रा आंहाबो हागला देलाय बिराद माने खामानि गोसा माने मेनलि लाइजाम राननाय खामानि दाबो जोबाखै जोंनिया माने नोंथांमोना माने नोंथांमोननियाव उनफोराव फिउचाराव माने हाबा गिदिर जायोबा उनाव माने लाइजाम राननायखौ फार्स्ट खालामग्रो आरोना नायना माने जा बंख बिराद बुरजा बंखआनो 300तासो जागोन ना गासै बंखखौनो हमदोंबा 300तानि सायाव जागोन बंखआनो आरो सिनाय मोननायाथ' दंबावनोसै थ' गासै होजोबनाया थेबाल नङा थ' नै दायो दायो थांगासिनो आङो माबायाव जोंनि माबायाव टंलायाव जे आबसुनि मोनसे कनभेनसन जागासिनो ना एनुवेल सेन्ट्रेलनि थ' दायो माने बेयावनो थांगासिनो आरोना एसे माने सेंग्राया एसे माने जोबसिगोन ना सेंग्रा बैसोनि एसे इन्जय खालाम नङा होमबा सिख्लाफोर नायनो सिख्लाफोर नुला लाब गैला एरैनो बुंदो आरो सकिं हाथाय गैथारलालै गवाखै दे होमबाबो थाइसेबो गवाखै हि खामलाय थ' लोगोफोर लेट्स स्टार्ट भिडिअ दायो थांगासिनो टंलायाव जानाय जि एनुवेल कनफारेन्स जोंनिया आबसुनि थ' बेयाव दायो थांगासिनो देखागासिनो बोरै जादों ना दिनै जाबाय लास्ट गेवलां थ' नायनोसै आरो ना आइफनाव माथि लाबा मोजां नुयै जायोलै माने अरिजिनेल फेस फायना आइफनाव फुरा माने दागफोरा फैजोबो आरो ना थ' जियानो जायामोन नङा होमबा लेट्स स्टार्ट भिडिअ थांगासिनो टंलायाव सिदा लोगो मोनगासिनो दिनै बाजैनि मोखांखौ नुनो हानाय आरो ना बारा नुवा एसे स्लाइटलि नुनो हानाय आरो थ' थाबाय थाबा जाबाय दे जोबजासिम भिडिअ दे अके लेट्स स्टार्ट भिडिअ नै लाखाबाय माने मोनाखासिगोन टाइमा जागासिनो दायो 4ता जानसै आरो ना थ' नै लाखाबाय आंनिया जेकेटखौ अके लोगोफोर सिदा लोगो मोनसै टंलायाव दे बारा लामाय भिडिअ बनायबाय थाला आं गप्र' गैया माने दोङो गप्र'आलाय होमबाबो माने खस्थ' आरो ना जिखि सेटआप खालामनाय मा खालामनाय बिराद 6 माह 7 मास जाबाय गप्र'खौनो इउज खालामाखै आङो माइक लगायनाय एडाप्टर लगायनाय भेजाल दङ बे खामानिया थ' बेनिखाय जिखिजाया राइड थांबासो आङो गप्र'खौ बाहायगोन सानो आरो आंनिया इस्ट अर वेस्ट 220 इज द बेस्ट लै लोगोफोर 220 इज द बेस्ट प्राय मानसियानो नैबे गारिखौ माने आउटडेटेड जाबाय माने बहुत पुराना लुक्स होननानै लाया आरो ना खिन्थु जाय बेखौ सलायो बे लाभ जायो दे आंनिखौ 5 इयार्सनि सलायगासिनो सोलायबाय दालाय आंनि गारिया आंनो मोननै जाबाय हिमालयन मोनसे सलायबाय आङो बाबो बे गारिया लाभ आरो ना लाभ नोंथांमोना दाबो सोरबाफोर सेंग्राफोर बुंदों आङो 220 लानो गोसोबा मेगन मिसन लाबानो जाबाय आंनि एडभाइस बियो बेस्ट बाइक सेगमेन्टनि आरो ना पालसारनि बयनिख्रुइ मोजां बाइकआ बेनो आरो बेबायदि ल' मेन्टेनेन्सनि आरो बेबायदि मोजां गारि मोननो थाङा दानि मार्केटआव बेस्ट आंनि थाखाय साजेसन आरो ना बेयो ओरैबो इन्जिननि जा ब्रेकिंआनो जा हरनानो जा जिखि जाया डिजिटेल मिटार माइलेज नांगौ ना मा नांगौ पावाराथ' दंखायोसै थ' बेफोरनो आरो ना थ' जाबाय दा थ' आं माने बाइकनि सायाव बाहाय इन्टारेस्ट ना मानसिया थ' बिनिखाय नैखो लासै नांगौलै माबा जाजोब्बाय माबा खारजोब्बाय नि रं खारजोब्बाय थ' लोगोफोर नै दायो सफैबाय अल बड' स्टुडेन्ट इउनियन नै फुरा दायो बाइक दोनबाय दायो होलांगासिनो आंजों लोगोसे दायो बाजिबो दोङो नोंथांमोनहा दसे क्लिप खिथिगोन दे बाजिनि जास्ट टंलाफोर नै नैबे जाबाय टंला कलेजनि गेटनि टंला कलेजआ 50 इयार्स जाबायना थ' बिनि नै गल्डेन जुबलि गेट एक्सट्रा बानायदा टंला कलेजआ नै टंलाफोर नै मेन गेटआ नै 58थि थान्दै जगन्थाय दुलाराय बर' फरायसा आफाद नै दायो हाबनोसै इन्टार जानोसै टंलाफोर नै नैबे जाबाय मेन गेट वेलकाम नै टंलाफोर नै दायो सफैबाय थ' नै दायो जागासिनो खेराइ दायो जों फार्स्ट थांसै एक्जिबिसनाव थ' नायसै मा नुयोना थ' नैबे जाबाय माबा दै नैबे कनफारेन्स नङा नैबे जाबाय कनभेनसन थ' कनभेनसना एसे फिसा दै फ्रायानो माने कनफारेन्स आरो कनभेनसन माने बारा माबा खालामनो हाया नैबे जाबाय कनभेनसन जास्ट जखन्थाय थान्दै जखन्थाय सेन्ट्रेलनि आरो ना थ' नै दायो हाबैनोसै नैबे जाबाय मेन पेन्डेल ओइ बे जाबाय स्टेज बेबायदिनो मानसिया दायो जागासिनो मोनाबायना दायो नै दायो नियाव हाबैनोसै एसे नियाव सानैनि भितराव खासे जागोन दै बाजिया नोंथांमोन गेस खालामबानो जाबाय दे नोंथांमोन गेस खालामबानो जाबाय नि भिडिअ जेब्ला 1000 कमेन्ट फैगोन ना होनबा आङो नेक्स्ट भिडिअ रिभिल खालामगोन 100% दै जिखि जाया 1000 कमेन्ट खालाम आरो नै भिडिअ दे बाजिफोर दे बे सानैनि भितराव खासे जागोन बाजिया नैबे माबानि गेमस्रि आब'नि दखान गेमस्रि आब'नि नै बारदै खेला बिराद मानसि नै होला फेन्सफोरा आब'नि मानसियानो गैयासो नामा आब'आ नुवाखै मानसिखौनो बिराद भिर नै
malah bisa gua enjoy. Malah apa sih? Hah? Arnai. Deh malah deh. Oh. Deh ya gitu. Deh. Bazı da foto çekasın, bazı da. Bazı bu celebrities le, bazı bu celebrities. Game circle ngomne game circle dunia pasti mana nombor hang situ lah deh game circle ngomne nih party lah ya panci malah berat fans itu nabu ah berat panci malah game sri bapre naik drama sih itu nih ya macam ni kan madai boleh jadi bisnis ah hah kumai boleh jarang bisnis ah das video beraina oh deh Malaikat nang gua pura saya ke bila sisi. Oh. Biar mas dan ya. Nai lupa ina. Nai apa? Kadang bisnis apa ni? Ladi sekelania. Sigana gibi kebe experience. Gibi kebe. Try da baby design hibayar. Gebang mans front bunga. Boro jispera. Dokona bi pari seza zumbain nane. Da dokona bi pari zane. Tuh sih bagazir. Bagazir semua. Dokona bi pari zana. Nampui dia mana kintu nubai mata dokona bi pari kam nan zana. Nai dongga. Selfie eksozo da. Wai bizna lo bai asi zana selfie lan puya. Sih menong aku belum orang say nai. Thangman ni on nai. Sabaikor bयनिसिमबो आरो लोगोसे जाय बिथांमोना जोंनि बारडे सिख्ला दख'नाखौ मोजां मोननानै बायबाय बिथांमोननिसिमबो साबायखर मा खबर नोंना मोजां आरो एडभान्सलि कंग्रेचुलेशन्स हाबानि थाखाय हाबायाव लिंखाबाय दे भिडिअ बुंखाबाय आं जागोन दे अयथासार गरम आरो मानसिफोरा गेदारिं जाबायना बिराद गरम दे होमबालाय ना फैबाय Halo Bernay, bora bayi dan tamuku, bora nokro, Hello, deh, Tani, nih pas nubai bato sih dong, ini bisa guli, ini mana sih tuh, Tani, setelah ini. Hey, bapere. Asing mana dengar grup dua apa? Nah ini ada dengar batu, bere batu. Ini bersama ini Indi. Yes, ini ada daulah. Kasa apa namanya? Acha. Mesti আমরা dia daw khatako yes khatako ndang de bi kemana bungu se bungu layar ni kemana bungu original ni be khasar nani ang bu micham biko oke ni proses video dinai ko ba kalam jabe de to prai kan logo munde logo masih logo munde lai muzan nang logo munani au malah bi bone malah au malai Mommy, masa ada? Nah. Tidak pasti lega. Malu dunia. Gitu ngeliru. Ada gede nih best friend. Turun 16 nih, Fry 16, 10 years away. Lagpur bikinan siman dah ini nosoi bay undun share nah. Bikinan siman buat bere bay, meng bay, musanang bay. Terlalu next video lagi mence.